खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। इउपिएससि बिजाथिनि सावनाय गोथै सह'खौ दिल्लीनि फ्लेटआव मोन्दों। लिभ इन पार्टनारखौ हमदों। मुलि दान्थे-बिदान्थेखौ लानानै कानपुराव आयेन फरायसाखौ खास्रि-बिस्रियै बुथारदों। निजुत मयना 2.0आ आसामनि हिनजावसाफोरखौ सोलोंथाइ आरो गोहो होनायनि फारसे दैदेनगासिनो दं। हिमन्त बिश्व शर्मा। जिएमसिआ जुबिननि सन्मानाव मायाबीनि हर्स भेनखौ सिनायथि होयो। सिबिथाइफोरखौ बेसेन लायाजासे होनाय जागोन। आसामआ आइजो आरो गथ'सा जौगाथायनि थाखाय गोदान मिरु बेखेवबाय। आसामनि काछार जिल्लायाव आयेन बेरेखा क्लिनिक सालायनायनि दायाव नंखाय डक्टरखौ हमदों। आसामनि गिबि मन्थ्रिया नगावनि कलियाबरआव एमएमइउएनि सिङाव सा 32,482 मुलाम्फा मोनगिरिफोरनो चेक रानना होदों। भारतनि सि दानाय उनमोनथाइखौ दिन्थिनाय बादियै मार्घेरिटायाव स्टेट हेन्डलुम एक्सप' 2025-26 खौ बेखेवदों। सीएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिटिसिआव सुबुं अनसाय बिथांखिफोरनि जौगानायखौ नायफामफिनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। इउपिएससि बिजाथिनि सावनाय गोथै सह'खौ दिल्लीनि फ्लेटआव मोन्दों। लिभ इन पार्टनारखौ हमदों। 32 बोसोर बैसोनि इउपिएससिनि बिजाथिया दिल्लीनि गान्धी बिहार ओनसोलाव थानाय गावनि फ्लेटआव गोथै सह'खौ सावनानै होनाय थासारियाव मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला मुरादाबादनि 21 बोसोर बैसोनि लिभ इन पार्टनारआ गावनि सिगांनि बयफ्रेन्ड आरो गुबुन सासे सुबुंजों लोगोसे बुथारनायनि खैसार खालामदों। नायबिजिरगिरिफोरनि बादिब्ला आइजोआ अजद होदों दि बिजाथिया बिनि रोखा भिडिअ' रेकर्ड खालामदों आरो बेफोरखौ डिलिट खालामनो राजि जायाखैमोन, जायनि जाहोनाव बे फावफान्दायनायखौ जागायदों। सीसीटीवी फुटेजआव सानै सुबुङा मास्क गाननानै बिल्डिंआव हाबदों आरो सासेया आइजोजों थांनायनि दसे उनावनो फ्लेटनि सिङाव अर जोंखाङो। साथामबो बिखौ गोदोना सेरथेनानै बिनि मोदोमाव थाव आरो जौ लुनानै गेस सिलिन्डार खुलिनानै बेरफ्रुनायाव जिउ खोमायो आरो उनाव बेखौ मोनसे जाब्रबथाय होननानै दोनखोमानो नाजायो। पुलिसआ फरेनसिक फोरमानफोरखौ बोखांनो हादों आरो साथामखौबो हमनो हादों। नैथि खौराङाव दङ। मुलि दान्थे-बिदान्थेखौ लानानै कानपुराव आयेन फरायसाखौ खास्रि-बिस्रियै गाग्लोबदों। कानपुराव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों, जेराव सासे 22 बोसोर बैसोनि आयेन बिफाननि सासे फरायसाखौ फार्मासियाव मुलिनि बेसेनखौ लानानै नांज्लायनायनि उनाव गाज्रियै गाग्लोबनाय जायो। दायनिगिरिया फरायसानि उदैखौ दानदों आरो बिनि मोननै आसिखौ दानस'दों। बोलि जानांनाय सुबुंनि खर'आवबो गोथौ जोखोम जादों आरो 14 थांखा नांदों। दासान्दि बिथाङा देहा फाहामसालियाव गोब्राब हालोदाव दं। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायबाय। गाग्लोबनायनि उनाव गाग्लोबग्राफोरा खारलाङो आरो बिसोरखौ नागिरनानै हमनो नाजागासिनो दं। बे गाग्लोबनायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव रागा जोंखांनाय सोमजिदों आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। थामथि खौराङाव दङ। निजुत मयना 2.0आ आसामनि हिनजावसाफोरखौ सोलोंथाइ आरो गोहो होनायनि फारसे दैदेनगासिनो दं। हिमन्त बिश्व शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि मुख्यमन्त्री निजुत मयना आसनि निजुत मयना 2.0 स्किमआ हिनजावसाफोरखौ सोलोंथाइखौ बांहोनानै आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानानै गोख्रों खालामगासिनो दं। बे हाबाफारिनि बाहागो महरै थांनाय बोसोराव 1,60,000 सो फरायसानि रुजुनायाव 2025-26 नि सोलोंथायारि बोसोराव 3,50,000 निबो बांसिन हिनजावसा फरायसाफोरा मुलाम्फा जानायनि मिजिं थिदों। थाखो 11 आरो 12 नि फरायसाफोरा दानसेयाव 1,000 रां मोनगोन।
आन्डार ग्रेजुवेट एबा फोरोंगिरि फोरोंथाय मावथांखिफोराव थानायफोरा दानफ्रोमबो 1,250 रां मोनगोन आरो पस्ट ग्रेजुवेट फरायसाफोरा 10 दानसिम दानसेयाव 2,500 रां मोनगोन। गिबि मन्थ्रिया बुङो दि बे हाबाफारिया हिन्जावसाफोरनि सोलोंथाइखौ सोलिहोबाय थानाय, हाबाखौ दोनथ'नाय आरो मोजां इयुन सोरजिनायाव हेफाजाब होगासिनो दं। समाजखौ समावेशी आरो दावगालु खालामनो थाखाय मोनसे गुवार नाजानायनि बाहागो महरै। ब्रैथि खौराङाव दङ जिएमसिआ जुबिननि सन्मानाव मायाबीनि हर्स भेनखौ सिनायथि होयो। सिबिथाइफोरखौ बेसेन लायाजासे होनाय जागोन। जिएमसिआ जुबिन गार्गनि गोसोखांथियाव मायाबीनि मुंनि बेसेन नाङै हर्स भेन दिहुनदों। देंखोनि गेदेमा जुबिन गार्गखौ गोसो गोरबोजों मान बावनानै गुवाहाटी मिउनिसिपाल कर्प'रेसन (जिएमसिआ) मंगलबारखालि मायाबीनि मुंनि मोनसे गोदान हर्स भेन सिबिथाइ जागायदों। फेडारेल बेंकआ गावनि CSR हाबाफारिनि गेजेरजों हेफाजाब होजानाय बे हाबाफारिनि थांखिया गुवाहाटीनि सुबुंफोरखौ बेसेन नाङै सिबिथाइ होनाय। मुक्ति र'ड मुङै मिथिजानाय बे भेनखौ गुवाहाटीनि मेयर मृगेन सहारियानि नुजाथिनायाव मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव मन्थ्रिया बुङो दि बे सिबिथाया रायजो-राजाफोरनि मुलाम्फानि अनगायैबो आसामनि सुबुंफोरजों जुबिन गार्गनि गोसोआरि सोमोन्दोखौबो मान होयो। जिएमसिनि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला रोजाबगिरिनि गोसोखांथिखौ मान होनो आरो संरैखा खालामनो थाखाय मायाबीनि मुं दोननाय जादों। बे सिबिथाया नखरफोरखौ गावनि आंगोफोरनि गोथै सह'खौ मान होनानै लांनायाव हेफाजाब होगोन। जिएमसिआ थाबैनो बे रोखोमनि मोनथाम उफ्रा भेन लाबोनायनि बिथांखिखौबो फोरमायदों, जायनि मुंखौ जुबिन गार्गनि मोजां मोनग्रा बिफां नाहर मेसुआ बिफांनि मुङाव दोननाय जागोन। बेजों लोगोसे बेखौ फोसावनाय जादों दि मिरु रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ 7 नबेम्बराव गुवाहाटी रिभारफ्रन्ट प्रजेक्टखौ मावख'आरि महरै बेखेवगोन। बाथि खौराङाव दङ आसामआ आइजो आरो गथ'सा जौगाथायनि थाखाय गोदान मिरु बेखेवबाय। आसाम सरकारा हादोरसायाव आइजो आरो गथ'साफोरनि जौगानायखौ जौगाहोनो थाखाय मोनसे गोदान मिरु बेखेवदों। बे मिरुआ फोरोंथाय, बिजिरसंनाय आरो हाबाफारिफोरनि सायाव गोसो होगोन, जाय आइजोफोरखौ उदांस्रि मोननो आरो गथ'फोरनि खाबुफोरखौ जौगाहोनायाव हेफाजाब होगोन। बेनि थांखिया आइजो गोहो होनाय, रोंगौथि दानाय आरो दैदेननायखौ बांहोनाय। मावख'आरिफोरा बुंदों दि गोदान मिरुआ NGOफोर, फरायसालि आरो रोंग'साफोरजों लोगो नांनानै अनसाय हाबाफारिनि गोहोमथिखौ बांहोगोन। बे हाबाफारिया ओनसोलनि आइजोफोर आरो गथ'फोरनि मोजांखौ जौगाहोनो थाखाय सरकारनि बाउसोमनायखौ दिन्थियो। द'थि खौराङाव दङ आसामनि काछार जिल्लायाव आयेन बेरेखा क्लिनिक सालायनायनि दायाव नंखाय डक्टरखौ हमदों। आसामनि काछार जिल्लायाव सासे सुबुंखौ देहा फाहामगिरि महरै सिनायथि होनानै सनाय ओनसोलाव आयेन बेरेखा क्लिनिक सालायनायनि दायाव हमनाय जादों। मोनसे सुलुं मोननायनि गेजेरजों आसाम पुलिसआ सन्देहगोनां सुबुंखौ नागदिरग्राम पार्ट 4 गामिनिफ्राय हमनो हायो। जिल्लानि सिनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट पार्थप्रतिम दास बिथाङा बुङो दि नायबिजिरगिरिफोरा गोनांथार फोरमानलाइफोरखौबो जब्द खालामदों आरो मावख'आरि मावफारिया लादों। आरोबाव नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि दायनिगिरिया मोनसे सिनाय मोनै फसंथानजों सोमोन्दो दं, जाय नंखाय मेडिकेल डिग्री होयो, जायनि थाखाय रोंगौथि गैयै सुबुंफोरा आयेन बेरेखायै मुलि प्रेक्टिस खालामनो गनायथि होयो। दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया नगावनि कलियाबरआव MMUAनि सिङाव सा 32,482 मुलाम्फा मोनगिरिफोरनो चेक रानना होदों। नगाव जिल्लानि कलियाबरनि डक्टर TAO स्टेडियामाव खुंफुंजानाय मोनसे मख'जाथाव हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 32,482 आइजोफोरनो चेक राननानै बेखेवनानै होयो, जाय बिथाङा गाहाय नेहाथारि महिला उद्यमिता अभियाननि बाहागो महरै गावसुंलाइ हानजा HSGनि सोद्रोमा। बे हाबाफारिनि गेजेरजों गासै 4 लाखसो आइजोफोरखौ मुलाम्फा होनाय जादों, जाय गासै 4 लाखसो गाव हेफाजाब हानजाफोरजों सोमोन्दो दं, जेराव हारसिङै कलियाबर ओनसोलनि फ्राय 4,000 हानजाफोर दं।
शर्मा बिथाङा बुङो दि गिबि समाव 10,000 रां होनाया सिड मानि महरै खामानि मावो आरो मोजाङै बाहायब्ला मुलाम्फा मोनग्राफोरा उफेरा रांखौ मोननो हागोन आरो बेनि उनाव 50,000 रां होगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ भारतनि सि दानाय उनमोनथाइखौ दिन्थिनाय बादियै मार्घेरिटायाव स्टेट हेन्डलुम एक्सप' 2025-26 खौ बेखेवदों। स्टेट हेन्डलुम एक्सप' 2025-26 हाटकरघा मेलाखौ मंगलबारनि मोनाबिलियाव आसामनि मार्घेरिटानि सेन्ट्रेल फिल्डआव आखाइ दानाय, सि-जोम आरो सेरिकालचार बिफाननि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। 14 साननि बे दिन्थिफुंनाया 9 नबेम्बरसिम सोलिगोन, जेराव आसाम आरो सोनाब बंग, जम्मु आरो काश्मीर आरो नागालेन्डजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरसाफोरनि हात दाना आरो टेक्सटाइल दिहुनथायफोरखौ दिन्थिफुंनायाव 62 स्टलफोर थागोन। आसाम एक्सप' वीवर्स एन्ड आर्टिजेन्स क'अपारेटिभ फेडारेसन लिमिटेड (ARTFED) नेशनेल हेन्डलुम डेभेलपमेन्ट प्रग्राम (NHDP) नि सिङाव मोनसे भारत सरकारनि टेक्सटाइल मिनिस्ट्रिजों लोगो नांनानै दोरोङारि सि दानायखौ हेफाजाब होनो, गामियारि आरिमुगिरिफोरनि थाखाय हाथाइनि खाबुफोरखौ बांहोनो आरो भारतनि जि-जोम आरो उनमोनथाइखौ सन्मान होनो थाखाय बे हाबाफारिखौ खुंगासिनो दं। बे हाबाफारियाव मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुङो दि आखाइजों दानाय दारिमिना ओनसोलनि थाखाय हारिमुआरि गोग्गानाय आरो रांखान्थियारि गोहो मोन्नैखौबो दिन्थियो। बिथाङा दोरोङारि दानाय-लुनायखौ लाखिना गोदान आदबनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। बे एक्सप'आ आरिमुगिरिफोरखौ बायगिरिफोरजों सोमोन्दो लाखिनो आरो गावसोरनि हाथाइनि सौहैनायखौ गुवार खालामनो थोंजों खाबु होयो। गिबि हाबाफारियाव ARTFED नि लेङाइ मासिगिरि प्रह्लाद गवाला, मार्घेरिटा मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि आनन्द कुमार शर्मा आरो गुबुन गुबुन मुंख'जाथाव सुबुंफोरा बाहागो लादों। 9थि खौराङाव दङ CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTCआव सुबुं अनसाइ बिथांखिफोरनि जौगानायखौ नायफामफिनदों। गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा, हाग्रामा महिलारि मावफुं सोद्रोमाफोर, गागि मावख'गिरि आरो मोनबा BTC जिल्लाफोरनि जिल्ला कमिसनारफोरजों लक सेवा भवनाव मोनसे रिभिउ मेल खुंफुङो। बे जथुम्मायाव अरुणोदय 3.0, गाहाय मन्थ्रि महिला उद्यमिता अभियान, आत्मनिर्भर ग्राम अभियान, आसाम माला, आसाम दर्शन, PM आवास यजना आरो मनरेगा बायदि बायदि जौगाथाय आरो जौगाथाय हाबाफारिफोरनि दावगानायखौ नायफामदों। ड शर्मा बिथाङा मावख'गिरिफोरखौ बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव गोख्रै जौगाखांनायखौ बांहोनो थाखाय बेफोर मावथांखिफोरनि मावफुंनायाव गोख्रै लाबोनो खावलायो आरो सरकारनि मावथांखिनि मुलाम्फाफोरखौ मोजाङै सुबुंफोरसिम सौहैनो थाखाय खावलायो। बेनि सायाव आबुं खौरांखौ लाबोबावनाय जागोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।